बोसोरनि जै नैरोजा नैजिसे गोदान बोसोरनि जै नैरोजा नैजिसे लोंगाफा फेगाफा मोसागाफा ज' ज' बयबो मोसा रंजा बाजा लोंगाफा फेगाफा मोसागाफा ज' ज' बयबो मोसा रंजा बाजा लोगोजों लोगो जाना ज' ज' बेरायग्लांना बोसोराव खेबसे रंजानो गावबा गावनि अनजालिजों आखायाव आखाय हमना बोसोराव खेबसे मोसानो बागुरुम्बा बागुरुम्बा हुब्लु खांख्रां बागुरुम्बा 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 आइला उइला बागुरुम्बा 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 लांख्रां मुख्रां बागुरुम्बा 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 आइला उइला बागुरुम्बा गोदान बोसोरनि जै नैरोजा नैजिसे गोदान बोसोरनि जै नैरोजा नैजिसे लोंगाफा फेगाफा मोसागाफा ज' ज' बयबो मोसा रंजा बाजा लोंगाफा फेगाफा मोसागाफा ज' ज' बयबो मोसा रंजा बाजा जिउआव दुखुआ जोबनो गैया जेंना जेंसिया सोरनाव गैया गाबोन मा जागोन रावबो मिथिया समासो दिनगोन गाबोन मा जागोन खायथा खुयथा फामफेर फुमफेर मोसादो दे खायथा खुयथा फामफेर फुमफेर मोसादो दे गोदान बोसोरनि जै नैरोजा नैजिसे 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 गोदान बोसोरनि जै नैरोजा नैजिसे